खुलुमबाय लोगोफोर आं दैमालु नोंथांखौ आंनि चेनेल BodoTech आरनायाव बरायो। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअ फोरमायगोन नोंथांमोना माबोरैहाय इउटिउबाव भिडिअ आपलोड खालामबा थाम्बनेलजों लोगोसे भिडिअखौ बोरै आपलोड खालामफानो हागोन। अब्ला थुदो लोगोफोर भिडिअखौ गोलाव खालामालासिनो दिनैनि भिडिअखौ जागायदिनोसै। लोगोफोर बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअ आपलोड थाखाय जेब्ला इउटिउबखौ ओपन खालामगोन अब्ला नोंथांमोना इउटिउबाव भिडिअ आपलोड खालामो। अब्ला बेनि थाखाय आं लोगोफोर दिनै नोंथांमोननो बे भिडिअ मोनसे जास्ट एग्जाम्पल बायदियै आपलोड खालामनानै देखायनो मोनसे भिडिअ आंनि गेलारिनिफ्राय सेलेक्ट खालामनानै बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन आं बे भिडिअखौ आपलोड खालामगोन। बेखौ जास्ट नोंथांमोननो एग्जाम्पल बायदि देखायगोन ओंखायनो आं बे भिडिअखौ प्राइभेटाव लाखिगोन लोगोफोर। बेखौ आं प्राइभेटाव लाखिनानै दोनगोन। बेनि उनावहाय नोंथांमोना नैबे गोजौनि आपलोडनि बेवहाय सिम्बल नुदों नोंथांमोना गोजौनि बे सिम्बलाव क्लिक खालामनानै होब्ला भिडिअआ नोंथांनो आपलोड जागोन। जेब्ला नोंथाङा बे बेवहाय क्लिक खालामना भिडिअखौ आपलोड जाबाय थानाय नुनो मोनगोन अब्ला नोंथांमोना बेनिफ्राय बेक फैनानै बे क्रिएटिव स्टुडिअखौ नोंथांमोना अपेन खालाम। नोंथांमोना बे क्रिएटिव स्टुडिअखौ अपेन खालामनायनि उनावहाय नोंथांमोना बे भिडिअ क्लिक खालामबा जा भिडिअखौ नोंथाङा आपलोड खालामदों बे भिडिअखौ क्लिक खालामबा नोंथांमोना बे भिडिअनि गोजौहाय मोनसे कलम बायदि मोनसे सिम्बल नुनो मोनगोन। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै हो। बे सिम्बलाव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना बेवहाय थाम्बनेल नुनो मोनगोन। बे थाम्बनेलाव क्लिक खालामनानै बेनिफ्राय उनावहाय नोंथांमोना गेलारिनिफ्राय जायखिजाया मोनसे पिक्चार थाम्बनेल सेट खालामनो थाखाय बेवहाय नोंथांमोना जायखिजाया मोनसे पिक्चार सेलेक्ट खालाम। सेलेक्ट खालाम बे गोजौनि सेलेक्ट अपसनाव नोंथांमोना क्लिक खालाम। पिक्चारखौ सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंथांमोना उनाव बेवहाय सेभनि अपसनाव क्लिक खालामनानै हो। अब्लानो बेवहाय सेभ जागोन आरो बे भिडिअ थाम्बनेला सेभ जागोन। उनाव बेनिफ्राय बेक फैनानै नोंथांमोना बे इउटिउबाव थाङोब्ला बेवहाय नोंथांमोना बे आपलोड जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बेवहाय नै आंनि भिडिअ अलरेडि भिडिअजों लोगोसे थाम्बनेलाबो आपलोड जाफाखानाय नुबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो भिडिअआव थाम्बनेलखौ आपलोड खालामफानो हागोन। लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय मिथिबाय जानांगौ बोरैहाय थाम्बनेलजों लोगोसे भिडिअखौ आपलोड खालामफानो हायो। लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला अननानै लोगोफोरनो शेयार खालामो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो उननि भिडिअ लोगो मोनफिननायनि मिजिं लानानै दिनैनि थाखाय बाय बाय गोजोन्थों। गसाइनि थानसालिखौ जोबोद मोजाङै लाखिथों। जय बर' हारिनि जय। बाय बाय लोगोफोर।